दिनै बड'लेण्ड बुब्लिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिहरदों। मानो होनब्ला थांनाय 28 आगस्टआव डिजिटेल हिसाबै बेखेवजाबाय आरो बेयाव फैबाय थानाय समाव सेप्तेम्बरनि 15 अक्ट'आव बिदिनो बड'लेण्ड बुब्लिनि जोनोम सान दङ, बाथि जोनोम सान। बे समाव बिथांमोननिसिम गोसो गोरबोजों साबायखर जासिहरबाय आरो बिथांमोननि गासै मावथि बिथांमोनखौ बयनिसिमबो आं गोसो गोरबोजों साबायखर जासिहरबाय। आं मिजिंथिदों आफा अबंगसाया बिथांमोननि बे बड'लेण्ड बुब्लिखौ मोजाङै मोजां अनसायगोन आरो बोर हरगोन, बिथांमोननि थांखिफोरखौ नोजोरखौ मोजाङै अनसायगोन, बेखौ आफा अबंगसानो आङो बोर बिहरबाय। आरो बेजों लोगोसेनो बिथांमोननि जे बड'लेण्ड बुब्लि, बे बड'लेण्ड बुब्लिया बर' समाजनि सुबुं समाजनि मोजां गाज्रिखौ सायख'नानै मोजां मोनसे जोंनि समाजाव मोजां रादाब लाबोगोन आरो बे रादाबनि गेजेरजों बर' समाजा मोजां मोनसे आबुं गोजोन सुबुंथायखौ मोनगोन, खौरांखौ मोनगोन आङो मिजिंथिदों। बेखौ जाहाथे बयबो बर' सुबुंजों लोगोसेयैनो गुबुन गुबुन सुबुंफोराबो बे बड'लेण्ड बुब्लिखौ अनसायो, बे हिसाबै आङो बयखौबो खावलायहरबाय। बे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जोंनि गामियारि सुबुं समाजनि राजखान्थियारि मोन्थाय, धोरोमखान्थि गासै बिथिंखौबो लानानै मोजां मोजां रादाब फोसावो आरो फोसावथों, जाहाथे जोंनि बर' सुबुं समाजखौ नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों मोजां मोनसे थासारिखौ लाबोयो आरो बेनि गेजेरजों मोजां बर' सुबुं माहारि हिसाबै बर' सुबुं समाजखौ मोजां मोनसे लामाजों लाङो, बेखौ आफा अबंगसानो आं बोर बिहरदों। जाहाथे बयनिबो बिथांमोननि मावथि लोगो हान्जाफोरखौ जाहाथे मोजां देहा, मोजां सोलेर, मोजां सान्थौ, मोजां बोसोन, मोजां आब्रुथायखौ बयबो बोर होयो, बयबो अनसायो, बेखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिहरबाय। लोगोसे फिन बिथांमोननि बड'लेण्ड बुब्लिखौ फैबाय थानाय बाथि गायसनथाय सानखौ जाहाथे बयबो अनसायहरो आरो गोजोन मोनसे रादाबखौ बयबो फोरमायहरो, आंनिफ्राय बेखौ साबायखर जासिहरबाय। गोजोन्थों। गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार। सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नाम्बाराव कल खालामनो हागोन।